आंहा गावनि गोजोन संसार थानायमोनबा नों आलौ नांनाय नङामोन। हेल' लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर, गारामा थिग नङा, गुजुनाय जादों, लोमजादों, ओरैबायदि माने देहाया सुख गैया, थेवबो भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ जिहेतु मुंदांखा इउटुबार एनिथिं एमजे बिथाङा गुबुन सिख्ला लानानै खारबाय। बे माने गोबां ट्रेन्डिंआव सोलिदों आरो बेखौ शेयार खालामगासिनो। बिनि सायाव क्रियेटरफोरा माने पस्ट होगासिनो दङ, भिडिअ बानायगासिनो दङ, जाय जेरै गोसो बुंगासिनो दङ। बिनि बागैनो फंनैसो बाथ्रा बा नैबे आपडेटखौ होनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबां भाइराल नुबाय थायो। सोरबाया लांखारलायदों, सोरबाया गारलायदों, सोरबाया गारलायोब्ला सोरबा लालायदों, सोरबा दोनखारलायदोंबा सोरबा डिभर्स जालायदों। बहाबा थांदों, बहाबा मा जादों, बेफोरबायदि भाइराल नुगासिनो दङ। सानफ्रामबो साम' खांख्राइ ना हमनाय नोंथांमोना नुगासिनो दङ। सोरबा हौवा गारनानै सानै हिनजावा सासे हौवाजों हमजानाय नुगासिनो दङ। थाङै थुङै एनिथिं एमजेनि फालायासो ग्रोब जाहैबाय। बिथाङा सासे 19 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ लाना खारबाय जाहैदों चिरांनि। बै न'खरा एफआइआर होदों होनदों। निउसाव मोनदों दै, बेखौ निउसनिफ्राय बेखौ मिथिनो मोनदों। जाय हिनजावसाखौ लाना खारदों बै हिनजावसानि न'खरनिफ्राय एनिथिं एमजेखौ माने एफआइआर होदों, थानायाव एजाहार होदों जाहैदों आरो। लोगोफोर, मानि थाखाय लाना खारखो, बोरै लाना खारलायनाय जाखो, बिनि बाथ्राखौ एनिथिं एमजेआ ससियेल मिडियाआव गोबां भाइराल जानायनि थाखाय गावनि पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट लिरनानै होदों। आं एसे फरायनानै खोन्थानो लोगोफोर। एनिथिं एमजे बिथाङा नैबे पस्टखौ होदों जे सासे सोमखोर बिथाङा एमजेनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों जाहैदों। बेखायनो बिथाङा नैबे पस्टखौ होदों। मा सोमखोर, बारा आलौ नाङा, फालिगा बुंखागोन जेखि बुङा। नाथाय जोंनि लाइफआ गाव गावनिसो, नोंहा आलौ नांगौ गैया। आंहा गावनि गोजोन संसार थानायमोनबा नों आलौ नांनाय नङामोन। आंनि लाइफखौ सानना आरो जों गोसो मिलायनानैसो डिसिसन लादों। बेफोरबायदि लिरदों। नोंथांमोना एनिथिं एमजे बिथाङा जितु क्लियारिफिकेसन हिसाबै जितु पस्ट होबाय, बिथाङा माने सिंगेल लाइफ हिसाबै न'खराव रावबो गैला जाहैदों। सोलिनो थाखाय बिराद उसुबिदा जाहैबाय। बेखायनो सानैजों गोसो गोरोबलायनानै मोनसे डिसिसन लाबाय जे गामियाव लालायब्लाबो न'आव लाना थांब्लाबो एसे माने सुथुर हेंथाया बारा, बेखायनो बाहेरायावनो लाना खारसै होननानै बिथाङा बेफोरबायदि लानानै खारदों जानांगौ आरो। हेंथाबो दङ जानांगौ, माने बेहा हिनजाव दंखायो, गथ' दंखायो हिसाबै। बै गिबि हिनजाव जाय प्रिति नार्जारि बिथांजों गारलायदों, नाथाय डिभर्स जादोंना जायाखै बेखौ जों मिथिला आरो। एक्सुवेलि डिभर्स जायाखैबाथ' एसे साननो गोनां। बै हिनजाव गिबियाबा दा मा सानगोन, इसेबां गोथौ पार्सनेल बिथांनि मेटारावबो हाबहैनो दरखार गैया। खिन्थु दा ससियेल मिडियाआव ओरैबायदि बुंगासिनो, बिसोरनि बाथ्राखौ एनिथिं एमजेनि बाथ्राखौनो लानानै जे पस्ट होदों, भिडिअ बानायदों, गोसोनि साननायखिनिखौ बुंगासिनो। आरो सोरबा सोरबाथ' ओरैबायदि रायखासिगोन एनिथिं एमजेखौ, मानोना बेबो ससियेल मिडिया क्रियेटर नालाय सासे। बेबो गुबुनखौ गोबां बुजायग्रा मानसि, गोबां बुंग्रा मानसि नालाय। गाहाबोथ' बेफोरबायदि माने जागासिनो दङ। भुलाथ' भुल गोबां जादों एनिथिं एमजेनियाव, माने बेफोरबायदि भाइराला बे मोनसेल' नङा, सिगांनिफ्रायनो जाबोगासिनो। गोबांबो बुंजादों, थेवब्लाबो बिथांखौ गोबां सापर्ट होयो। आरो सोरबाखि जमनानै दङ खोमा एमजे ब्रादारखौ, जे सोरबाया जमनानै दङ खोमा। बेथ' बै जायफोरा एमजे ब्रादारखौ माने खिथेर लानो साननाय, एबारहाय गोग्गोम होखासिगोन आरो। बेफोरबायदि साननानै मोनखानाय आरो। बेफोरबायदि एक्सुवेलि दा जि डिसिसन लादों, माने सिंगेल लाइफथ' रावबो थांना थानो हाखाया। थांना थानो हायोब्लाबो माने सोलिनाया बिराद उसुबिदा जायो आरो। नाथाय न'खरनिफ्राय बेफोरबायदि जुदि एफआइआर होलायदोंब्लाथ' गोबां साननो गोनां जाहैबाय। आरो बै हिनजाव गिबियाबा मा सानगोन, डिभर्स बिथांमोना डिभर्स खालामदोंना खालामाखै, डिभर्स सार्टिफिकेट दिहुनलायनाय जादोंना जायाखै, बेखौथ' मिथिला आरो।
नाथाय जों नुदोंमोन बिथांमोना गोबां मानसिफोरखौ बुजायनाय नुयोमोन, गोबां बाथ्रा बुङोमोन। नाथाय एसे हिनजावजों गारलायनायाबो बांद्राय गोबाव जायाखै आरो बिथांमोना पुरा क्लियारलि माबायदि डिसकासन जाखो बेखौबो क्लियारलि मिथियासै। थ' बांद्राय गोबाव थानो हाला, माने सिंगेल लाइफ लानो गोनां जाबाय आरो उसुबिदाया बारा जाबायना। थ' लानानै खारबाय, बेवहायलाय मानोथो इसेबां बुंनांगौ दरखारबाव। थ' नोंथांमोना नुगासिनो ससियेल मिडियायाव गोबां भाइराल नुगासिनो, सोरबा सानै हिनजावा सासे हौवाजों सानै गाहाम उन्दुनाय, सोरबा दैयाव ना साम' खांख्राइ हमनाय आरो बायदि एखेबारे नुगासिनो दङ। दा बेफोरनि सायाव गोबां भिडिअ बानायो, गोबां हमो, गोबां बुजायो, गोबां रायो। नाथाय सोर साबैसेखौ दा बेफोरबायदि खालामनानै सलुसन बा माने कन्ट्रलाव लाखिनो हादों बा नर्मेलाव लाबोनो हादों ना बुजायनो हादों, सोमजायनो हादों? रावखौबो भिडिअ बानायनानै बखिनानै बुंनानै हमनानै बुनानै फैनानै रावखौबो हायाखै। बांनायनिफ्राय बांनाय, दिनै बांनायनिफ्रायसो बांगासिनो दङ। जायफ्रा साधु बायदि खोन्थायो बैसोरबो माने ग्रोब सानफा एफा माने जालांबायसो थायो। जायफोरखौ जोङो जाथावा सानो, जायफोरखौ जोङो साधु बायदि मानियो, जायफोरखौ जोङो माने बिराद बिसास खालामो, बैसोरबायदि बिसास खालामथावना मानसियाबो माने ग्रोब मोनफा माने थासारियावसो माने जाहैदों आरोना, बेफोरबायदि माबायावसो गोलैहैदों, भाइराल जादों। दा बिनि सायावलाय माथो बाथ्रा बुंबावनो, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो। आं बांद्राय बाथ्रा बुंनो गोसो गैया। गोबां मानसिफोरा, गोबां क्रिएटरफोरा बुंखागोन एनिथिं एमजेनि सायाव। जायफोरा खिथेर गोनां, जायफोरा जमनानै थानाय, बिसोरथ' बिराद बुंखागोन आरो बुंग्राफ्रा बुंखासिगोन।